सानजौफु नोंथांमोनखौ बरायनाय थाहैबाय। थ' लोगोफोर जों लोगोनि बार्थडे पार्टि फिसाजोनि पार्टि जाहैनो नागिरदों आरो ना। ओंखारबायानो जों रेडि जाखाजोब्बाय। नायलांबाय था भिडिअखौ जोबजासिम। हेल' लोगोफोर, नै जों दा बिदिन्थानि फिसाजोनि बार्थडे जाहैनो नागिरदों। रेडि जाखाबाय नै, गारि दंजोबखायो जोंना ओंखारसैयाबो। बार्थडे पार्टि जाहैग्राफ्रा आयु दाबो जायाखै, दाबो जोबनो रोङा। माला थांनो मोनबावनांगौ, माला लोंनो मोनबावनांगौ। माया माबे नै ओंखारबाय। ओरैजाय नै सासे दंबावो बार्थडे जाहैग्रा, दाबो रेडि जाया। आयो फैसा सानगासिनो। फैसाया नै डिलिभारि बयनाव बिदि फैसा थायोना। नै आसोला देन्जार। दे थाब फोरानदो दे, थांसै। दा पुलिसफोरजों हमजालाबायगोनबो ना, हमजालाबायगोनबो। जोंना दाबो जायालै। दे नायलांबाय था। बार्थडेनि गस्ला बासिफैदोंमोन नै, फसायनो माखौ लानो माखौ दोननोसो जाला जोब्बाय। फसायना खोन्थाहरदो। 1 इयार जाबाय आरो लोगोनि फिसाजोनि बार्थडे। बासिगोनसो र' नायगोन। जों सानैल' जाबाय आरो फैयोब्रा बिसोर दा फैगोन ना राजकुमारमोना राजकुमारा आं मिथिया होमबा आरो आदायाबो थिग गैया जाम्बा फैदा बेखौ लानोसै नामा खोमदा बे समायगोन ना? बे समायगोन ready. Oncam जाबाय birthday-नि ayo सुरु जाबाय birthday-नि ओंखाम जाबाय नै बिथाङा बे YouTube खुलिफिनबाय नै गोदान चेनेल मा नाम नोंना YouTube नामा मा नाम माबे Enggak, MB.com nama? MB.com nggak? Matu Kokrajhar Boys MB. Wah, ini channel nama lah. Channel ini nama. Ayo, mudah juga bro. Sabar kelam. Kokrajhar Boy MB. Sudah kayak dah masuk MB kabe. Dia mbak jalan itu deh. It means choose me. Jaga sih jangan nih.